गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि PGSU एबा पोस्ट ग्रेजुएट स्टुडेन्ट्स इउनियन 2022-23 नि इलेक्शना अक्ट'बर दाननि 19 खालार खालि जानो थांगासिनो दङ। बेनिनो मैया 12 अक्ट'बर 2022 खालाराव नमिनेशन गथायनाय हाबाफारिया जानानै थांबाय। गोजोनथाव बाथ्रा दि साथाम बर' फरायसाफोरा बेवहाय रावजोंबो बादायनाङा जासे देरहासार जानो हादों। बिथांमोनानो जादों पलिटिकल साइन्स डिपार्टमेन्टनि फरायसा हेबेल बर'आ जेनेरेल स्पर्ट्स सेक्रेटारियाव देरहासार जानो हादों। बर' बिफाननि फरायसा बिश्वजित दैमारिया मेजर गेम्स सेक्रेटारियाव देरहासार जानो हादों आरो जिअग्राफी डिपार्टमेन्टनि फरायसा प्रभु बर'आ जिमनेसियाम सेक्रेटारियाव देरहासार जानो हादों।